दिनै नैबे दलापारा गामि दालाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे अदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव नैबे दलापारा गामि अदालगुरि टाउननिफ्राय खोलाहा थानाय 3 किल'मिटार गोजानाव थानाय जि दलापारा गामि आरो बे गामि आफादा दालाइ आफाद लोगोसे अदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बेवहाय थांनाय जानुवारिनि 22 अक्ट'आवहाय जि थामथि बर' गोजोन गोरोबथा जानानै थांबाय बिनि सोमोन्दै रायजो राजानो फंनैसो फोरमायनाय बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि जानानै आरो लोगोसे दख'रा आफादनि दैदेनगिरि फैनानै जों रायजो राजाखौ लोगो हमनानै बर' गोरोबथानि सोमोन्दै गुवारै फोरमायदों आरो बे फोरमायनायाव सावरायनायाव रायजो राजायाबो बाहागो लादों आरो बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों। बे एकर्डनि गेजेरजों थारैनो बर'नि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बर'फोरनि जि सिमां बर'नि रांखान्थि हारिमु गावनि सिनायथि दानाय लुनाय सोलोंथाइ गासैबो बिथिङावहाय जौगाखांनानै जि गेरेमसा महरै थांना थानायनि सिमां बे निस्सय जाफुंगोन बेखौ रायजो राजाया आखा खालामदों आरो बिथांमोना खावलायबावदों फैबाय थानाय समावहाय बे बर'नि गेदेर सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बर'फोरा खौसे जाथों जायफोरा सागन होबाय बिथांमोना खौसे जाथों आरो बर' रायजो राजा बिथांमोना जाहाथे रावजोंबो गोरोन्थि लामाजों दा दैदेनजाथों आरो खौसे थानानै बे जि एकर्ड बेखौ जाफुंसार खालामनो हाथों बेखौ मिजिंथिदों। बे बाथ्राखौ आंबो मबाइलाव नुदों ससियेल मिडियायाव नुदों आरो दुखु फोरमायदों। दिनै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि गेदेमा बिथांनि अनजालु बिसि शिउलि ब्रह्म महिलारि बिथाङा उल्टापानियाव थानाय गावनि आखाइजों जि मोनसे थानसालि बानायदों होननानै बुंदों शिब मन्दिर आंबो थाङाखै बा नुवाखै। बे थानसालि बानायनायजों लोगोसे बिथाङा जिहेतु दिनै शिबरात्रि मेला बे मेलाखौ बिथाङा बे गाव लुनाय थानसालियावहाय गेदेरै खुंफुंनायनि निस्सय हाबाफारि लादों जानांगौ आरो बेखौनो खबर लानो मैया बिथाङा थांदोंमोन आरो जेब्ला 6 बाजि मोनाबिलि समावहाय बिथाङा बे गासै जा जगार खबर लानानै फैफिननाय समावहाय बिथाङा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों थ' मोननै साइडनिफ्राय अन्थाइ खुबैदों आरो बिथांनि गारिया माने जखम जादों आरो जुदिअ एस्कर्ट दङमोन एस्कर्टआ गोजानाव दङमोन सुर खुबैदोंमोन बेखौ नुवाखै बेखौ बुंदों। नाथाय बेयावहाय बिथाङा बुंदों जे बेखौ आबसुआ जर'थ दङ होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बेयो जोबोद दुखुनांथाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि बेबायदि साननाय गैयै खामानिखौ मालाबाबो मावनाय नङा आरो मावनोबो सानग्रा बिदि गैया आरो जोङो दिनै जोंनि मावफुंनो हानाय हायै जाफुङै रोंनाय रोङै बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो जोंखौ नंबां जाबां बाथ्राफोरखौ बुङो ओंथि गैयै बाथ्राफोरखौ बुङो बेयावसो दिनै बेफोरनि फिननायखौ होयो। नाथाय बियो जोंनि गोबौ मेलेमनि मोनसे डिबेट आरो बिदिसो जानांगौ। नाथाय बिथाङा बेखौनो लानानै जोंखौ जे अन्थाइ खुबैदों आबसुआ खालामदों आबसुआ निस्सय जर'थि दङ होननाय बाथ्राया जोबोद माने मिनिथाव जादों लासिंसिं जादों आरो बे सन्देहआ जोबोद माने मुगैथाव होनजायो। दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो साननाय नङा आरो जोङो दिनै आब' शिउलि महिलारि बिथांखौ मानि थाखाय जों गाग्लोबनांगौ दङ बेबो जोंनि सासे बर'नि दैदेनगिरि जाय बिटिसि सिगनेटरि चिफ हाग्रामा महिलारि आदा बिथांनि अनजालु बिसि बिथां सासे बर' बिमा बिथां गथ'खौ लानानै थांदोंमोन बिथांनि जोङो अराय रैखाथिखौ लुबैयो बिथांनि गथ' रैखाथिखौ लुबैयो आरो बिथाङाबो सानसे दिनै हाग्रामा महिलारि मोनसे समावहाय चिफ जाना थायाबो जानो हागौ। बे समावहाय बिथाङा गोदान सानस्रि सान्थौ आरो मोजां थांखि लानानै जोङो बिटिआरआनो होन बिटिसिआनो होन दैदेनगोन बर'नि राजखान्थि फोथाराव बिथाङाबो फैगोन बेखौ जों मिजिंथिदों। थ' आब'खौ आं खावलायगोन बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै उइथाउट एनि प्रुफ बुंनानै जोंनि गेजेराव बिभ्रान्थि लाबोनाय बियो गनायथाव नङा बियो माने बयबो बेखौ हामजानाय मोनाखै। बेखायनो आब'खौ बेबायदि फोरमान गैयालासे नंबां जाबां बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो आं खावलायो। थ' बे समावहाय जों बयबो मिथिगौ जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम सोमावसारनानै आरो लोगोसे जि हाथियार दैनायनि सोमावसारनाय बिथांमोनखौ ज' खौसे लाबोनानै एकर्डखौ जों खालामदों आरो बेखायनो जों लुबैजागोन गासैबो सिगनेटरि बिथांमोना ज' थागोन ज' थानानै जोङो बे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनखौ जोङो जयैनो देरहाहोनानै आरो जोंनि जेने बिटिआरनि जि एकर्ड आरो बेवहाय जों जि मावनो गोनां बे दफाफोरखौ जों खौसे मावफुंनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो बेनि थाखाय जों सागन हैगिरिजों लोगोसे गासै रायजो राजाखौ जायखिजाया गाज्रि खैसारिजों जाहाथे दैदेनजाया आरो सोरनिबा फान्दायनायजों जाहाथे गोनो गोथो जाया
थार थांखिखौ सैथो थांखिखौ लानानै आरो मोजां थांखिखौ लानानै नैबे जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरथार सिमां आरो बेजों जयै जि सोमावसारारि आफाद ज' आथिखालाव खामानि मावबाय थादों बेखौनो मदद खालामनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो मदद खालामनो थाखाय रायजो राजाखौ जोङो खावलायगोन।